फाइनालि भैरबखुन्द मोनफैबाय दा जोङो दसे बेरायना फैबाय बेरायनोसै लोगोफोरा दा हटेलाव थान्दा लोंगासिनो जोंहानि बसआ बोरै मोनखोब्रा दस भैरबखुन्द बेरायफैनाया फागसे बेरायथारा ना फार्स्ट टाइम नै बन्दुआ भैरबखुन्द नायनो फैदों चलो वाव बेनिफ्राय इजिप्ट का पिरामिड चलो इजिप्ट का पिरामिड देखते हैं क्या है गोजौआव मन्दिर दङ मन्दिर नायनो थांगासिनो जोबोर गोजौआव नैबेनिफ्राय भैरबखुन्दखौ बिराद मोजां नुयो भैरबखुन्दनि ब्रिजखौ खायबो मोजां नुयो भिउआ मोजांथार जों फैदोंमोन औ बै जों फैदोंमोन बै मन्दिर नुनायजों भैरबखुन्दनि ब्रिज गोदान बैयो नुनाया फाइनालि बेरायखांबाय दा थांसै जोङो गुबुन दाबसे जायगायाव नैबाय गुफुर नुनाय मनेस्ट्रियाव थांगासिनो जों दा मनेस्ट्रि लोगोफोरजों मनेस्ट्रि नायनो थांगासिनो दा बोरै जागोन जा नै मनेस्ट्रिनि आवगायाव ब्रिजआ साफा साफा ब्रिज बैसोमोन ना लामाया आवगायनाया बैसोमोन बैमोन लामाया ओरै गिबियासो फैनांगोन दा सर्टकाट जालायबाय फाइनालि सफैबाय नै जों दा बालिमुनि मनेस्ट्रियाव लोगोफ्रा फैनाय गोनांथ' गैयामोन माने आंनि लोगो फैदों गहपुरनिफ्राय बिथाङाबो फार्स्ट टाइम फैदों भुटान बालिमु बेरायनानै नैबेनो बन्दुआ मनेस्ट्रि नायना फैदों दा जोंनि खाथियाव जि जायगा मोजां दं बेखौनो देखायनो फैबाय आरो नैबेनो मनेस्ट्रिया बेयाव प्रग्राम जायो बन्दु बेयाव मा मायाव प्रग्राम जायोमोनलाय बेयावहाय बिनि प्रग्रामा फेस्टिभेल जायोमोन ना माथो मायाव जायोमोन फेब्रुवारि बेवहाय प्रग्राम जायो बिराद मोजां प्रग्राम जायो बेवहाय आं खनसेयाव फैफेराखै फैगोन आरो बहा नै बेहाय रियेल मैदेरनि माबा दं मा होनगोन बेखौ हाथाय दङ बालिमुनि माबायाव मनेस्ट्रियाव अरिजिनेल माने नै मालाबाबो रियेलाव नुवाखै दांनोथ' मोनखाया होननानै बुंजायो नोंसोरो खिन्थु नै बे रियेल थार आरो पुरा पियर अरिजिनेल हाथि हाथाय आरो बियो खर'यैनो दङ आरो बेयाव हागाम बे हागाम हाथायना बियो नैबेयो बे हागाम हाथायना बियो सोर मा बुंनो ना बेखौ अरिजिनेल माबानि काहानि आखाइ अरिजिनेल काथार लोगोफोर नोंथांमोना नुफेरना बालिमु मनेस्ट्रियाव नोंसोर फैफेरगोन ना फैफेराखै खोमा नै बेबायदि नुनो मोनो आरो मनेस्ट्रियाव आरो नैबे नै आन्थु दङ आरो नैबे काहानि आखाइ बा ओइ दैखांनो हाया माथो काहानि आखाइखौ दैखांनो हाया बे बुद्धिस्टनि आखाइ बानायगोन आरो बेखौ माने बेयाव बुद्धिस्ट स्टेटिउ बानायगोन आरो बन्दु फट' लानोसै नै जोंहा गहपुरनि लोगोआ मनेस्ट्रि नायनो फैदों रियेल मैदेर हाथाय माबा फट' लानि एसे बोरै नांदों नायनायसाय
बाय'लजिकेलफोराव माबा माबि मोनगोन खोमा दे ओरै नाय बन्दु मैदेरनि स्काल्प नै हेड पार्टनि वा जिबायदिथार ना पियर बियो अरिजिनेल बन्दु मैदेरनि हाथाया सानना नाय माबायानो माने खर'आनो जुदि बेसेबां गिदिरबा आरो बडिया मासां गिदिरमोन ना होमबा बिराद गिदिर जागोन आरो बियो आरो हाथायाथ' 1 फिटनि सायबो 1 फिट जागोन ना हमख'नो हाया ना गोलावा 1 फिट जागोन बारासो 1 फिट बारासो नैबे बुद्धिस्ट माबा बनायगोन बेयाव स्टेचु बनायगोन आरो बेनिखायनो बुद्धिस्टनि आखाइ जिबायदि गोलोखा दैखांनो हाया पितलनि ओरै माबाखौ बानायनाय जागोन बेयाव दैखांनो हाया दा बेयावबो बहुद खम सुबुङा फैयो आरो जोंनि खाथियाव बालिमुआव बेरायनो बे मनेस्ट्रिखौ दिनैसिम माने नुनो मोना होननानै बुंजायो आरो खिन्थु बहुत जोबोर समायना बे बालिमुनि मनेस्ट्रिया नोंथांमोना फैयोब्ला नुनो मोनगोन बे सिङावहाय प्रेयार सोलिगासिनो नैबेयावहाय जोंबो गाव गावनि प्रे खालामनानै थांनो हायो गावनि धर्मनि माबायाव प्रे खालामबा खालामजायो बन्दु सिङाव हाबजायो जेबो नङा नै बिथिं रोबाव माथो बन्दु माबाया मैदेर हाथाया फुरा अरिजिनेल नैबे गिदिरसिन आरो गिदिरसिन बियो एकदम अरिजिनेल रियेल बे माबा स्काल्प मैदेरनि ओके दे क्लिप 1 2 3 फट' 1 2 3 हाब दे राजा बायदि लांसै आङो दे लादो बा जाबाय बन्दु जाबाय बन्दुआबो रोंगौलै माथो राजायावसो ओइ लाबावगोन ने बेटारियानो गैलालै आंनिया बहुद खम सुबुङा बेयाव फैयो आरो बन्दु जाबाय माने आं जे फार्स्ट टाइम फैदों बन्दुआबो फार्स्ट टाइम माने बिदिनो बहुद सुबुङा खम फैयो आरो बेवहाय फै स' लोगोफोर नोंथांमोना फैयोब्ला नुनो मोनगोन बालिमु मनेस्ट्रियाव जोबोर समायना भिउ दङ बेनिफ्राय नै बिथिं जादों ना रोमै रोमै हाजो नुहुरो ना नै बैथिं सुइस गेटआ दङ आरो नै बैनो गेटआ बेनो जोबोर गोजोननाय मोनबाय बालिमु मनेस्ट्रियाव फैनानै नोंथांमोनाथ' मिथिखायो आं लोगोफोरा फैयो भैराबकुन्द'आव सुइस गेटआव थायो बहाबा खनायाव थायो ओंखाम एब्रा लुदुंबाय थायो खिन्थु बालिमु मनेस्ट्रियाव फ्राय फैनाया खम ना सानो आं ओंखायनो फै गोजोननाय मोनो मोजां नाङो जोबोर समायनाखा जाहा गहपुरनि सेंग्रा बन्दुखौ नै फट' लादों बोरै नांदों लोगोफोर बिराद हेन्डसाम खाथार सोरबाफोर अदालगुरिनि सिख्लाफ्रा फसायोबा खिन्थु भेकेन्सियावसो दङ एप्लाइ खालामनो हागोन बिराद हेन्डसाम खाथारलै लोगोआ लानांगौब्रा दानलाय थानो फेस्टिभेला माला जायोमोनलाय सिंगारखौ नायफैनांगौमोनलै आंसो नुफैयाखै
एफा बालिबु खाथियाव दं आं दिनैसो फार्स्ट टाइम नुदों बिराद समायना खारो आरो डिसेम्बर सौसै आइलै ना स्टेज प्रग्राम जायो दाखालि जाखांबाय आंखौ लाना फैयासै लोगोफ्रा लोगो लाना फैयासैमोन आं सम मिलायासै आरो दा खिन्थु नेक्स्टआव प्रग्राम जायोब्ला नायफैनोसै नैबेनो बालिमु मनेस्ट्रि जोबोर समायना खाथार माने हेपि नाङो आरो बेरायनो जोबोर मोजां सोरो फंबाय फट'खौनो मारना होनोसैब्रा मबाइलफोराव हरदो एसे फैनायनि मुङाव हाफ फट'फोरखौनो लाना होनोसै बाब डेन्जार खाथारलै पस्टआ बेलेग होब्रा पस्टखौ बेलेग होब्रा एसे नोंनि गोसो बायदि होब्रा मोजां मोजां बा ओरै सागोलावबो एसे लाना होनो जाबाय जाबाय मानै साना बे गेजेराव फैब्रा ओरै दे बा बरिया नुदो जा प्रताप फंबायाबो डेन्जारखा फट' लानायावलाय बै रड नुजोंना नैबेजोंहाय टुवां थाङो नैबेखौ बालिमु मनेस्ट्रिनिफ्राय नुनाय जायो जोबोर समायना भिउआ नैबेनिफ्राय आरो बिनिफ्राय नै सोनाबगालिहाय मादाव होनोबा नै मनेस्ट्रि जोबोर गिदिरथार जोबोर समायना बिबार बागानजों बुंफबनानै दङ बालिमु मनेस्ट्रिखौबो जोबोद टुरिस्टफोरा नायफैयो नै बै बलेर' नुनायाबो नायफैदोंमोन लकेल टुरिस्ट बियो बा दैफां फाख्रिबारिनिफ्राय नायखांबाय बिसोर थांसिगोन जोंबो ओंखारनोसै बन्दुआ फट' लानो नागिरदो बोरो मबाइला फट' लागासिनो नै बन्दुआ गहपुरनि सिख्लाफ्रा सिनायखायो खोमा गहपुरनि सेंग्राखौ नै जोंनि बिटिआराव फैनानैसो दादागिरि खालामफैदों बियो र' बिटिआरनि सिख्लाफोरजों होसो जाबासो मोनगोन बियो फै जाबाय जाबाय बन्दुआबा बुद्धिस्टनि जिरायनाय बायदि जिरायथारबायलै दिनै जोबोद हेपि मोनो माने हाजिरायाव फैनानै बुद्धिस्ट मन्दिराव माने बार ख्लो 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 बिथिं प्रेयारनि साउन्ड जोबोर समायना नाङो आरो लोगोफ्राबो रेस्ट लागासिनो